हाय लोगोफोर आंनि DK एन्टारटेनमेन्ट इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ गोरबोजों बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो दासान्दि नोंथांमोना मोजाङैनो दंथ'यो। आंबो मोजाङैनो दंथ'यो। साननैसो आगोलावसो आं जोबोर लोमजादोंमोन, बेनि थाखायनो आङो ब्लग खालामनो हायाखै। दानसेनि बारबाय, दा आङो एसे मोजां मोनबाय। बेखायनो दिनै जोंहानि न' साखाथिनि लांगोना सेरावनो एखेबारे जोंहानि एकदम साखाथि लांगोना सेरावनो सिबिं बारि दं एसे, बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो लागोन। दा नोंथांमोना नुगोन। अके।